बेखौ हमनानैहाय हमनानैहाय बोखानानैहाय हमनानै बोखाना आरो गारो केबेला दाइनि केबेलाखौ हमो हमनानै बोखानानै ओरै गारहरदों बिनजु नार्जारिनि नखराव हाग्रानि मैदेरा फैनानै न' बां बेसादफोरखौ खहा खालामदों लोगोसे खुनुरुखुम सासे सुबुंनि जिउ रैखा भारत भुटान सिमनानि साखाथियावनो थानाय चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनिनो दादगारि हाथिसार 1 नं खाग्राबारि गामिनि थागिबि बिनजु नार्जारिनि नखराव हाग्रानि मैदेरा फैनानै न' बां माखासे गोबां बेसादफोरखौ खहा खालामदों लोगोसे खुनुरुखुम सासे सुबुङा जिउ रैखा जानो हायो मैदेरजों न' बोफायजानाय बिनजु बसुमतारिया खौरांगिरिनो फोरमायनाय बायदिब्ला नखराव सासे गिदिर जेंनाजों गोग्लैनानै थानाय समावनो बे जाथाया जानानै होबावनायाव गोब्राब दुखुआव गोग्लैनानै दं आरो बे न'खौ बानायफिननो थाखाय रां गैया बेनिखायनो सरकारनिसिम अनसुंथाइ मोनब्ला गाहाम जागौ आरो बिटिआरनि रायजो राजाफ्रा अननायनि गेजेरजों अनसुंथाइ हरोब्ला गाहाम जागोन होनना फोरमायो बिनजु नार्जारिनो अनसुंथाइ हरनो थाखाय एकाउन्ट नम्बर 351505000513 एकाउन्ट हल्डार नेम बिनजु नार्जारि IFSC SBI N0007171 आरो सोरबाफोर खौरां लानो गोसो दंब्ला नैबे नम्बराव 8453880042 जामबुं नम्बराव खौरां लानो हागोन जे समावहाय आङो बिजामादै बेमारिखौहाय गुवाहाटियाव लांदोंमोन ना आं बि समावहाय आङो न'आव सफैस्लाबनो हायाखै हस्पिटालावनो आङो जे 3:30 आङो ओंखारनो मोन्दों फैयै फैनानै जेथियानाखि आङो हावलि मोनहां जाफैयो बे समावहायनो जाहाथे सासे खाथिनि मानसिया नोंसिनि न'आवहाय मैदेर फैगासिनो दङ होनना बुंनायावहाय आङो फिसालाखौ फोजावहरदोंमोन फिसालाया बे समावहाय ओंखारनो होनना नायोब्ला मैदेरा सफैनानै माब्लाबानो वालखौ नारफैबाय बेबायदि जादों आरोखि बे टाइमा जादों जाहैबाय माने 7टा बाजि टाइम जादोंमोन आरोखि 7टानि समावहायनो बेबायदि घटना जादों आंबो बे समावहाय थिग बुङै रायलायै गारि फैनायनि खोथा नालाय आङो बे समावहाय आङो जे हावलिखौ गेजेर नांबायमोन आरोखि हावलि गेजेर नांनाय समावहाय न'आ बेबायदिनो घटना जानो हादों फिसालाया माने दसे न'आवल' हाबनानै थादोंमोन आरोखि न'आवल' हाबदोंमोन ओमफ्राय दा ओंखारनो होननानै खाया खालामनायावहाय मैदेरा सफैग्रोबायसो बेबायदि घटना जादों जेबो जायाखै नामा मानसियाथ' जेबो जायाखै माने ओंखारनो जेबो राहा मोनाखिसै बियो न'आव सासेबो मानसि गैया बे सासेल' दंमोन बेरा फारनैखौबो नाख्रेमा गालांजोब्बाय आरो लोगोसे माइरं दंमोन 32 केजि बायदि माइरं बे माइरंखौहाय बुख'नानैहाय जाबाय गारसारबाय आरो बाव संख्रि दंमोन माने 4 केजि पाकेट दंमोन आरो बेनिफ्राय बेवहाय डाइनिं टेबोल दंमोन डाइनिं टेबोल ओमफ्राय चेयारावथ' गारहरबाय नै बेवहाय मोनसे माबा कट बायदिसिना दंमोन सकाटखौ बख'बाय नै डाइनिं टेबोला नै बेयावनो बोखाना गारहरबाय सरकारा अनथोंब्ला बे जाथायखौ नुनानै सोरखारनिफ्राय माबा मोनसे एसे सुबिदा हरनोब्ला आंनो गाहाम जागौमोन जायनि फलाव आङो ओरै बेराफारसे फिसाफोरनि फरायनाय बेमारिखौ सिकित्सा खालामनो लाङैनो 7 बार 8 बार जाबाय आङो बेबायदिनो बेमारिखौ गुवाहाटियाव लांलाय लाबोलाय माब्लाबा क'क्राझाराव माब्लाबा बरपेटायाव बेबायदि लाङै बहुद रोखोम टाइम जानानै थांबाय आरोखि दा बेयाव आङो लार एकदमबारे निरुपाय जानानै दङ दा बे उवालखौ आं बोरै थिखांनानै आं बेयावनो किसान खालामो बेयावनो आङो माबा माबि जाग्रा बेसादफोर दोननानैहाय न'खर खाङो दा उफाय गैया नै बेबायदि उफाय हारा जानानै दं आङो